So hello guys, welcome back to my channel. So guys, नोंथांमोनखौ दायो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय. So guys, दायो जों दिनै बिदिनो भुटान बर्डार मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों. माने दिनैहाय अपेनिं आरोना. नोंथांमोनाथ' मिथिखागौ. दिनैहाय मोनाबिलि स्पटआ अपेनिं जाबाय. So बेयावनो मोनाबिलि पिकनिक स्पट भुटान बर्डार गाइस नोंथांमोना गोसोआव बिराद गुदुं जानानै नायनो एक्साइटेड बा नोंथांमोना नायलांनो हागोन. जोंनि बे भुटान खाथिनि पिकनिक स्पट मोनाबिलि. So guys नोंथांमोना नायलांबाय थादों. माने लामाया बारा मोजां नङा आरोना गाइस मोनसे हाखर हाला दङ. नोंथांमोना नायलांनो हागोन. मोनाबिलि पिकनिक स्पट जोंनिनो भुटान बर्डारनि गाइस नोंथांमोना नायलांनो हागोन. So जोंनिनो भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पट ओरैजाय दं. बिदिनो बायदिसिना जाग्राफोर मोनगोन आरोना. मा नांगौ गासिबो मोनजोबगोन आरोना. बिदिनो ओरैबायदि सुबिदा खालामना होदों माने बिदिनो बेयावहाय बेदर बायदिसिना हाङो. गासिबो बिराद मोजां खालामदों. गासिबो जानाय लोंनायनि सुबिदा खालामना होदों आरो दायो दासो फैहांदों आरोना. माने दासो जाहांदों माने दा मोनाबासो गासिबो मानसिफोरा जाजोबगोन. फैजोबबासो दं मानसिफोरा. बिराद मोजां जादों. नोंथांमोनाबो फैयोबा मोनगोन. बेयाव बायदिसिना जाग्रा लोंग्रा मोनगोन आरोना. नायनायाव किसान बायदि आरोना. हटेल नङा ना? आচ্ছা आलासिफोर जोङो मोजाङानो. दे होनबा थाथ' दे. बिराद मोजां आरोना. बिराद मोजां साजायदों. बिराद गोसोखौ खुसि मोनदों. जोंनिनो आसामावबो बेफोरबायदि जायगाफोर दं. माने पिकनिक स्पट माने ओंखारजेनबाय आरो माने बिराद गोजोनदों बेरायनो. बेबायदिनो दायो नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन गाइस. माखासे डेक'रेसनफोराखौ जों नोंथांमोननो देखायबावगोन. नोंथांमोना नायना लादो नै. So guys जोंनिनो दिनै प्रग्राम जागोनखौ जों दा एसे खोन्थानो नाजागोन. नोंथांमोना नायलांबाय था. माने बैजोंनो आरोना स्टेजआ. जों दा थांनानै नायहैगोन बेयाव. माने जेरैथिंबो नुनायनि आरोना. माने बे जायगायावनो जागोन आरोना. नायनो हागोन गाइस. Oh my god बिराद मोजां. बेयावनो जागोन गाइस. So गाइस नायनो हागोन. बिराद मोजां साजायदों नाय. I love मोनाबिलि guys. दिनै आंहा बिराद टेनसन थारमाने अयथासार टेनसन. बे टेनसनखौ आङो दा दसे उनाव फोरमायलांगोन. थारमाने आंना गानाव हिन्जाव जाग्राया न'आव खारलांनानै दं. गानाव हिन्जाव जाग्राया न'आव खारलांनानै दं. दा दसे उनाव मानो खारलांदों आं बेखौ खिथागोन. आं नोंथांमोननो माखासे ब्रेकिं निउससो होनो नागिरदों. इंलिसनि ब्रेकिं निउसखौ बर' राव सोलायब्ला मा जायो? बायफ्लेनाय रादाब होनना बुंदों नङा होमबा? बायफ्लेनाय रादाब. भिडिअनि एब्रिभिएसना मा? बेखौ खिथाग्रो दे. उल्था खालामोब्ला दा मेथाइसो खननो थिनबाय हनै. हाबा गिदिर लायोब्ला बिराद लस जायो होननानै आं मोनथिफेराखैमोन रायजोफोर नङा होमबा? दा खिन्थु आं बुजिबाय. एबार सेकेन्ड टाइम हिन्जाव लाबावोबा
बिमाखौ मोनथों आङो हाबा गिदिरखौ लाला बे आदामोनहा सेकेन्ड टाइम हाबा लागना लाया बेखौ मिथिया खिन्थु आं बुंखाबाय सेकेन्ड टाइम जुदि हाबा लायो हाबा गिदिर लानाङा दै आंहा ओरैबादि बाहायगौआ गाज्रि हा आंहा हाबा जानायनि सिगां 6 मासनि सिगां आं मा खालामदोंमोन 10टा दाउ लाबोनानै खासि खालामदोंमोन गामिनि सासे मानसिखौ लाबोनानै ओइ खासिखौ मोजां खालामथारलै होनना बुंदोंमोन आं उनाव एसे देरनानै नुबाय गासिबो देव खासिखौ गोजासो ओंखायनो सानदोंबा दाउ खासि खालामनानै देव खासि जाजोबनायखायनो आंनि हाबायावबो निमन्त्रनाव बारा सिखारासिगोनलै नंदां स' फाइनालि गाइस जोंना दिनै प्रग्रामा जागासिनो दङ ओरैजाय प्रग्रामा जागासिनो दङ आरोना नाथाय जों एसे बेरायलाबायबाय जोंनि मानसिफोरखौ लोगो मोनबाय स' लोगोफोर माने बिराद इन्जय लाबाय जोङो माने दा मोना जाबाय ओमफ्राय बेवहाय गोबां आर्टिस्टफोरा बेवहाय मेथाइ कमेडि खालामगासिनो दङ माने बेवहाय जोंना गोबां आर्टिस्टफोरा दङ माने बेवहाय बिराद मोनानियावहाय माने जोंखौहाय टाइम स्पेन्ड खालामनाय बेबायदिनो गोबां माने डायलगफोर होबाय माने मिनिथावनो आरोना मा बुंना आरो गोजोननो हागोन आरोना बे फंबाय बुंगासिनो दङ माने जोबोद गोजोननाय मोनबाय आङो माने मिनिदोंबो माने गोसोआव इन्ट्रेस्ट मोनदों आरोना जोबोद गोसोनिफ्राय फोजोबनानै होदों माब्रै माने इन्जय जागोन इन्ट्रेस्ट जागोन माने नैबे जोंनि मोनाबिलि माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो इन्ट्रेस्ट माने लाबाबो लाख'नो हाया आरोना दासिमबो जागासिनो दङ ओरैजाय जागासिनो दं मोसागासिनो दं जासिगासिनो दं माने बिराद गोजोनदों आंबो दिनै फार्स्ट टाइम फैनानै बिराद गोजोननाय मोनदों स' बिदिबा नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालाम गोसोबायदि